नै लोगोफोर होख्लायलायनोसै गान्दावरि बेदर सेसा जालाय गान्दावरि जालायनि लोगोफोर होख्लायनोसै ओरैबायदि गोथाव जायो मिथिबाय अमा बेदर आरो दाउ बेदर मालाबा मिलाया बे गान्दावरि बेदरजों संना लोगो ओरैबायदि टेस्टि फिसा फिसा जाना फैदों खबजाना खबजाना 이거 buba makai bika kerja kamu makai gorom dah sih bu lu emang mah ketung kerja nih makai salah ada alu nangkap progon sih